Hello ladies, welcome back to my channel. दिनैहाय आङो फैलायबाय बेसेबा गोबावनि उनाव साइ स्टुडियामाव फैबाय आरो साइ गेटआव दङ दा दुरान्ड कापआथ' जाहाथे साननैल'सै मा प्रिपारेसन खालामदों बेखौ नायनो फैबाय नायनो हागोन नाय फाइनालि गाइस दायो फिल्डआव फैबाय आरो जों दुरान्ड काप जागोन जायगा जोंनि क'क्राझार साइ स्टुडियामनियाव नै बेनो आरो प्लेग्राउन्डआ असम जागासिनो ओरै बानायगासिनो फोथारखौ एसे क्लिननो ओमफ्राय सोर माबेथिंजायनि टिकेटखौ दानामोन नायदो नैबेथ' भिआइपि जाहैबाय बै नर्थनि नैबे सानजा फारसे ओरै खोला फारसे आरो साउथ रायजोफोर ओमफ्राय टिकेटआ बबेखौ दानदों खिथालायहरदो आरो सोर नायफैयो कमेन्ट्स खालामदो आरो नोंथांमोनहा बबे टिमजों सापर्ट बेखौबो कमेन्ट्सआव लिरहरदो आरो सोर टिमखौ देरहागोन बादि मोनदों बड'लेण्ड एफसि देरहागोन ना नर्थ इस्ट इउनाइटेडआ नाय आं दा फोथाराव गिदिंगासिनो नोंथांमोननो चारिफालि दिगिंना वाव देखायजोबगोन आरो चारिदिगिंना वाव खालि वाव ना साइ स्टुडियाम क'क्राझार खालि वाव लुकिं गुड लुकिं सेक्सि थांगासिनो गिदिंगासिनो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे नाय अब्लासो खना खनला जायगाखौ नुजोबगोन ना ओरै माखासे खामानि सोलिगासिनो डिसप्लेआव नै बेनो आरो बेनो डिसप्ले वाव चारिदिगिंना वाव बानायगासिनो आरो हाबोआ ओरैबो कालार फुनगासिनो बावथारला गाबोन सानसेल'सै नुनो मोनथारसिगोन आदैबान नायनानै लाखानाय नोंसोर नायग्राया ओरै साहा फारसे बेयावनो जिरायनानै होख्रावल'खा गलानो ओरै सोनांगौना बबेथिं सोनांगौ नै बेहाय गल दंलायफैयो भिउफ्राथ' असोमखालै आयै बेफोरबायदि भिउआव अ माय गड आं सानग्लास गारदों आरो इगनर खालाम साइज नुवाखैबाबो गुन्दा बायदि नुदोंबाबो मानो होनबा सान्दुं दंना बिराद गोसा सान्दुं नै बे सान्दुंनि थाखायनो उफाय गैया नायनो हायाना नोरै जै नायहरदोलाय नै ओरै साहानिफ्राय ओरै खोला खेबहरथारलायबाय आङो ब्ला ब्लानो हाग्रा समान खालामगासिनो नै ओरैहाय दामखावग्रा दंलाजोबो नै फुरा ओरैहाय फौजिफोर दं आरो नैबेहाय बुखावलाग्रा दं दामसिलाग्रा अफाय बाव हाबबाय माने रायजानाय फोथाराव नै नेट होथेलागासिनो हाबनो मोना ना ओरैहाय भिआइपिनि गिलारिं स' आदैमोन नै रायजोफोर बेनो जाहैबाय दुरान्ड कापनि प्लेग्राउन्ड भिउफ्रा नाय डेन्जार नायनानै लाखादों नै प्लेग्राउन्डआ दुरान्ड कापनि ओरै मा लिरदों दुरान्ड काप अ माय गड व्हाट द भिउ ओरैहाय दं जोंना आब' गीता सिंगार दामग्राफ्रा नै दामग्रा जोबे गाबोननि समफोरनि प्रग्रामनि थाखाय आदसा लोगोफोर बिराद गरम बोथोरा माने थानो हाया गोलोमखावजोब्बाय सान्दुं गोसाथारना बिराद सान्दुं नै दाबो खमायानो फाग्ला बायदि सान्दुं ओमफ्राय नुखाबाय नोंथांमोनहाथ' माबायदि साइज प्लेग्राउन्डआ गाबोन सानसे थानानै समफोर नायफैदो जाय नायनो गोसो जाय टिकेट दानदों आंथ' टिकेटखौनो मोनासै बोरै जाबावनांगौथाय नुलासो मोनलायलांबाय आं ओमफ्राय टिममोनबोथ' टिकेट मोनखायाखैमोन आं बै खनाजों वाल बारनासो नायफैदों आरो आं माने वाल बारखुमानासो नायदोंसैमोन नै नायनानै लाखाबाव माबायदि बेनो आरो साइ स्टुडियाम दुरान्ड काप 133 बावनो जागोन खेलाया अ माय गड असम चारिदिगिंना ओमफ्रायहाय जाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो सोर बबे टिमजों सापर्ट दं बयबो कमेन्ट्स खालाम बड'लेण्ड एफसिजों ना बै माबाजों दं नोंथांमोनहा मा होनोमोनलाय नर्थ इस्ट इउनाइटेडजों सापर्ट ना बड'लेण्डजों सापर्ट खिथाना हरबानो जाबाय आरो ओरै मिसिं दंलै नयस पलिउसन जादों खोमा साउन्ड पलिउसन ओमफ्राय आं दा ओंखारबोफिनबाय फिल्डनिफ्राय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोबाव सम जानानैसो दिनै भिडिअ लाबोबाय नालाय
ओमफ्राय बेखिनियानो आरो भिडिअआ नोंथांमोननो जा देखायदों बेनोसै अब्ला बयबो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव बयबो लोगो मोनफिनगोन बाय बाय